गिबियावनो आंनि खुलुमनायखौ नोंथांमोननिसिम बावहरग्रोनाय जाबाय। स' दिनैनि टपिकआनो जाबाय इन्टारभिउखौ लानानै। स' बिटिआरआथ' जाबाय, दा जोंनाव गोबां कम्पानिफोर फैसिगोन, बेनि थाखायनो नोंथांमोना थागथियारि जानानै थाखानांसिगौ। मानो होनबा इन्टारभिउ थांनायनि सिगांनो नोंथांमोना माखासे रुल्स एबा एट्रिबिउट्स एन्ड एटिकेट्स होनना बुंनाय जायो, बेफोरखौ मिथिनानै लाग्रोनो गोनां जायो। आं दिनै जा रुल्स नोंथांमोननो फोरमायगोन, बे रुल्सफोरखौ नोंथांमोना फल' खालामोबा नोंथांमोना 50%आ जाखागोन होनना सान। इन्डियानि जि जायगायावनो थां एबा इन्टारनेसनेलावनो थां, बे रुल्सखौ नोंथांमोना जेरावबो बाहायनो हागोन। जेब्ला आं कलकातायाव फरायदोंमोन, बे स्टेपखौ फल' खालामनानैनो आं जि इन्टारभिउआवनो जा आं बेयाव सेलेक्ट जाखायोमोन। मानो होनबा लोगोफोराबो आंखौ मानियोमोन, बे स्टेपखौ नोंथांमोना फल' खालामबानो नोंथांमोना 50% जाखाबाय होनना सानना। बेनि उनाव कुइसन एन्साराथ' बाद, नोंथांमोना कुइसन हाबाबो एन्सार हाबाबो बे स्टेपखौ नोंथांमोना फल' खालामाबा नोंथांमोना मालाबाबो इन्टारभिउआव साक्सेस एबा इन्टारभिउ सेलेक्ट जानो हानाय नङा। नोंथांमोना बे स्टेपआनो जाबाय ग्रुमिं। सोरबा सुबुङा ग्रुमिंखौ मिथिबायबो जानो हागौ, सोरबा सुबुङा खोनायाखैबो जानो हागौ। आरो बर'नि गेजेराव जाय सुबुंफ्रा ग्रुमिंखौ आवगायनिफ्रायनो मिथिखायो, बिथांमोना गाहायाव कमेन्ट हो। मानोना जाय सुबुंफ्रा अलरेडि बर' सुबुंफ्रा ग्रुमिंनि सोमोन्दै मिथिखायो, आं बेखौ मिथिनो लुगैयो। बेनिखायनो जाय सुबुंफ्रा ग्रुमिंनि सोमोन्दै मिथिखायो, बिथांमोना कमेन्टआव होबानो जाबाय, आं मिथियो, ग्रुमिंनि सोमोन्दै आं मिथिखायो होननानै। ग्रुमिं माने मा? ग्रुमिं इज अ फिजिकेल पार्सनेल प्रेजेन्टेसन। ग्रुमिं माने नोंथांनि साखोन सिखोन गाननाय, बुंनाय, रायलायनाय, नोंथाङा माबोरै गानना थांदों एबा नोंथांनि महर देलायनाया मा सिस्टेम, बेनो ग्रुमिं, साखोन सिखोन जानाय। भिडिअखौ जागायनायनि सिगांनो नोंथांमोनसिम मोनसे कुइसन एबा बर'नि, जाय कुइसनखौ सोङोबा बर'नि माखासे गोदोनि हिस्ट'रिफोराबो थांखाङो बा गोथाङै थाबाय थायो। बेनिखायनो बे कुइसनखौ आं नोंथांमोननिसिम सोंनाय जागोन। नोंथांमोना बेनि एन्सारखौ कमेन्टआव होबानो जाबाय। कुइसनानो जाहैबाय, बर'नि जोबथा राजाया सोरमोन? अपसन नाम्बार 1 हिराचन्द्र, अपसन नाम्बार 2 गबिन्द चन्द्र, अपसन नाम्बार 3 दैमालु जोहोलाव, अपसन नाम्बार 4 सिखिना जोहोलाव। नोंथांमोना बेनि एन्सारखौ कमेन्टआव होबानो जाबाय। जेब्ला आं कलकातायाव MBA खालामदोंमोन, बै समाव नेक्स्ट इयारनिफ्राय आं जेब्ला इन्टारभिउ होदोंमोन, बै दिनैनि स्टेप एबा बै माखासे कमन एट्रिबिउट्स आरो माखासे टेकनिकफोरखौ बाहायनानै आं इन्टारभिउ सेलेक्ट जादोंमोन। जाय टेकनिक्सफोरखौ बाहायोब्ला नोंथांमोनाबो इन्टारभिउआव इजिलियैनो सेलेक्ट जागोन। दाना फैदो पिसिसिम। ग्रुमिंनि फार्स्ट स्टेपआनो जाबाय, हेयार शुड बि काट क्ल'ज। थारमाने नोंनि खानाया ट्रिम जानांगोन आरो मोजाङै गुसुं जानांगोन, गोलाव जानो मोननाय नङा आरो। सेकेन्ड स्टेपआवनो जाबाय, बे पिक्सारनि बायदि जानांगोन आरो। सेकेन्ड स्टेपआवनो जाबाय, इउर बियार्ड शुड बि एभयडेड। थारमाने नोंनि बे गालदारिया मोजाङै साखोन सिखोनै क्लिन जानांगोन एबा हनाय जानांगोन, मोजाङै ब्लेडजों हनाय जानांगोन साफाहै। ओमफ्राय थार्ड स्टेपआव, इउर नेल शुड बि वेल मेनिकिउर। थारमाने नोंनि आसुगुरा मोजाङै हानाय जानांगोन, गुसुङै हानाय जानांगोन। बे पिक्सारनि बायदि जानांगोन आरो एसे बेबायदि जानांगोन फट'। ओमफ्राय नोंथाङा जेब्ला ड्रेस गानलाङो इन्टारभिउआव, अब्ला बेबायदि जानांगोन, मोजां फर्मेल ड्रेस जानांगोन। इयर ड्रेस शुड बि फर्मेल जानांगोन, बिदि सुट मारिनाय जानांगोन, बेल्ट गाननाय, ओमफ्राय फर्मेल ड्रेस, फर्मेल कालारनि गस्ला, बाराद्राय मोदानफबनाय गस्ला गाननानै थांनाङा इन्टारभिउआव। ओमफ्राय बेयाव बेबायदि मालाबाबो बेफोरबायदि ड्रेस गाननानै थांनाङा इन्टारभिउआव। नैबे एक्स देखायनाया बिदि गानना थांनाङा आरो मालाबाबो बिदि फर्मेल गाननानै थांनाङा। बै कारेक्ट देखायनाया बेबायदि गानजायो आरो गानबा। ओमफ्राय मालाबाबो बिदि दारिफोरखौ बेफोरबायदि लालाबायनाङा। बिदि लाना थांब्ला नोंहा नेगेटिभ पइन्ट फैगोन आरो। खानायखौ बिदि जायलाला लानाङा आरो, बिदि जायलाला लालाबायनाङा खानायफोरखौ। बिदि जायलाला खानाय दारि बेफोरबायदि लायोबा नोंथाङा सेलेक्ट जानाय नङा। बे जायलाला दारि खानाय लानाङा। बिदि फर्मेल जुथा गाननानै थांनांगोन नोंथांमोना। मोजाङै बिदि फर्मेल, मोजाङै प्रपार पालिस जानांगोन शुआ, मोजाङै प्रपार पालिस खालामनानै थांनांगोन जुथाखौ। नेक्स्ट स्टेप, नै बेफोरबायदि मालाबाबो खानाय लाना थांनाङा। बेफोरबायदि खानाय लाङोबा नोंथाङा मालाबाबो सेलेक्ट जानाय नङा, एबा नोंथांखौ सोंनायाथ' बाद, नोंखौ नायनायावनो केन्सेल खालामखागोन आरो, नुनायावनो नोंथांखौ
केन्सेल खालामखागोन बेफोरबायदि मालाबाबो इम' खानाय लाना थांनाङा नोंथांमोना इन्टारभिउआव थाङोब्ला मोजाङै दारिखौ हनांगोन मोजाङै दारिखौ हनायनि उनाव मोजाङै खानाय गुसुं लानानै थांनांगोन ओमफ्राय सुगुरखौ मोजाङै हानाय जानांगोन ओमफ्राय नोंनि जुथाया प्रपार पालिस जानांगोन नोंनि जुथाया गाननाय शुआ मोजाङै प्रपार पालिस जानांगोन ओमफ्राय पलिस जानानै ओमफ्राय नोंनि ड्रेसफोरा फर्मेल जानांगोन दिनैनि भिडिअ बेखिनिल' नेक्स्ट भिडिअ नोंथांमोननो आरो बेनिख्रुइ मोजां माबायदि इन्टारभिउ थांबा माबायदि सोङो माबायदि मायो माबायदि थांनांगौ बेखौ फोरमायनाय जागोन दिनै भिडिअआ एसेनोसै